बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा बे समाव जों दङ 26 दराङाजुलि बियाबनि बिजेपिनि बिजाथि देबेन बर' बिथांनि न'आव जों बिथांजों फैगौ बड'लेण्ड बिसायख'थिनि थाखाय बिथांनि साखाफारा आरो बिथांनि लाइफनि सायाव मोनसे सावरायथुन लानि बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बड'लेण्ड सरकाराव बिथाङाबो सासे मावफुं सोद्रोमा महरै गोबाव समहालागै बिबान रुजुनदोंमोन उन समाव बिथाङा इएम बिबाननिफ्राय बोख्लायजादों आरो बिजेपि दोलोआव बिथाङा हाबनानै दा दराङाजुलि बियाबाव बिजेपिनि बिजाथि महरै गसंनो सिगांदों जों बिथांनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय खुलुमनाय होयो आरो सिबिनाय होयो खुलुमबाय नोंथाङा सासे बर' सोमावसारनायनि मैखोम मावथिमोन लोगोसेनो बिपिएफ दोलोनिबो मावफारिया आरो बिपिएफनि इएम जानानै गोबाव समहालागै दङमोन नाथाय उन समाव नोंथाङा इएम बिबाननिफ्राय बोख्लायजादों आरो दा समाव बिजेपिनि जानानै नोंथाङा बिसायख'थि गेलेनो ओंखारदों जों नोंथांजों बे राजखान्थिनि थिलिनि बाथ्रा सावरायगोन आरो नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथाङा माबोरैहाय पलिटिक्सआव आगान होफैखो माबोरैहाय नोंथाङा बर' सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बेफोर बाथ्राखौ जों मिथिनानै लागोन लोगोसेनो नोंथांनि जिउनि बाथ्रा नोंथांनि खुगाजोंनो बुंनानै होदो खुलुमनाय थाबाय गिबियावनो आं बड'लेण्ड इंखंनि चेनेलनिसिम आंनिफ्राय मोजां हामलायनाय आं बावबाय नोंथांमोनखौ बयनिखौबो आङो वेलकाम आं खालामग्रोबाय एबार जिहेतु बिटिसि बिखाय बिसायख'थि बेवहाय आं 22 नं दरंगाजुलि कनस्टिटुन्सि एसटि कनस्टिटुन्सि आं बेवहाय बिजेपिनि टिकेट मोननानै आं बेयाव कन्टेस्ट खालामदो आरो दाथ' इलेक्सनाथ' फासयना दङ एबार गिबियावनो आं बड'लेण्ड इंखंनि थ्रुयै गासै रायजोखौ आङो बिटिसि बाखि आसाम बाखि रायजोफोरखौ फोरमायनो सानदों जे एबार निश्चित भाबे परिबर्तन सोलायनाया एबार फैगोन नोंथाङा माने बड'लेण्ड सोमावसारनायाव माबायदि इनभल्भमेन्टमोन बे बाथ्राखौ बुंना लाग्रोदो जों 1996 बेयाव आङो गिबियाव आङो बड'लेण्ड सोमावसारनायाव आङो फैदोंमोन डाइरेक्टलि आरो 1996 नङा बिनि उन्दै समनिफ्रायबाबो जोङो आन्दलन जिहेतु नुबोखानाय बै समावबो एसे हयथ' बायदिसिना धरना सरना बायदि बेयाव हेफाजाब जों लाबोखादोंमोन जेब्ला जोङो हाइ स्कुल लेभेलाव जों माने फरायदोंमोन बिदिनो फैयै फैयै 1996 आव आङो माबायाव जितु जोंनि बिएलटिमोन बड'लेण्ड टाइगार फर्स बेवहाय आङो फैदोंमोन बेनिफ्राय जिहेतु बिटिसि सुक्ति जाबाय 2003 आव बिनिफ्रायनो बिपिएफ दोलो गठन जाबाय आरो बे गठन जानायनिफ्रायनो आङो बिपिएफ दोलोजों आङो दंफायोमोन आरो फैयै जितु 2005 आव जे बिटिसि फार्स्ट जितु इलेक्सन जादों नैबे माबा कनस्टिटुन्सियाव गयबारि कनस्टिटुन्सियाव मदन महन मुसाहारिमोन बिथाङा बिपिएफनिफ्राय बिथांखौ जोङो जोबोद भटआव बिथांखौ जोङो बिनिफ्राय दैखांहरदोंमोन आरो बिनिफ्राय बिनि उनाव माने बोसोरसेनि उनावनो बिथाङा जिहेतु दलनि माने बेरेखा बिथाङा खामानि मावदोंमोन एमएलए इलेक्सनाव बे समाव बिश्वजित दैमारिमोन बिथाङा बिश्वजित दैमारिनि खामानि मावालासिनो गुबुननि मावनायखाय बेखौ माने पानिशमेन्ट हिसाबै बिथांनो टिसिएलसि चेयारमेन बिथांखौ दाननानै माने आंनो टिसिएलसि चेयारमेन होनाय जादोंमोन आरो बिनिफ्रायनो आङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि आं खामानि मावबोदोंमोन माने डेभेलपनि थाखाय आं खामानि मावबोदोंमोन जे ब्लकनि थ्रुयै आरो फैयै 2010 आव बिपिएफ दोलोनिफ्राय आंनो टिकेट होयो आरो बे हिसाबैनो आङो 2010 आव माने बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां भटआव माने आङो देरहानो हायो आरो
2011 आव जितिया इमानुएल मुसाहारि बिथाङाबो इएममोन बिथाङा जिहेतु एमएलए आव थांबाय थ' बेनि इएम बिबानखौ आंनो होयो आरो बे हिसाबैनो आङो मोजाङै सालायबोयो आरो 2015 आवबो आरो जिहेतु फिर आंनोनो बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट होफिनो आरो बेयावबो आङो माने बिराद बुरजा भटआव आङो देरहानो हायो ज' बिटिसिनि बयनिख्रुइबो हाइस्ट मार्जिन भटआव आङो बै समाव आङो 2015 आव आं देरहादों आरो फैयै फैयै हयथ' नै दा एबार इलेक्सन दा मोनफैबाय बेबायदि नोंथाङा गयबारि बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामनानै देरहादोंमोन बै समावहाय नाथाय दा समावहाय नोंथाङा कन्टेस्ट खालामनो सिगांदों दरङाजुलिनिफ्राय 26 आङो सिगां गयबारिमोन 28 गयबारि खिन्थु दा आं दा 26 नं दरंगाजुलि कनस्टिटिउसननिफ्राय बिजेपिनि जानानै एबार आङो माने सिखारदों आदसा नोंथाङा बिएलटिनि हार्डकर वार्कारमोन नंगौ आङो बिएलटिजों आङो सोमोन्दो दंमोन आरो बिएलटि जानानै आं खामानि मावदोंमोन जाथिनि बेबायदि आदसा बै समनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय दा नोंथांनि न'खराव सोर दं आंहा आइ आफा दङ ओमफ्राय जोङो बिदा फंबाय जों साब्रै बिनानाव सानै बेनिफ्राय फंबाय सानैया आं सेकेन्ड गिदिरा आदा ओमफ्राय आं सेकेन्ड आंनि उननिया जाबाय बिनानाव ओमफ्राय बिनि नेक्स्टआ फंबाय आरो बिनि नेक्स्टआ बिनानाव आरो बिनि नेक्स्टआ फंबाय उन्दै बेबायदिनो दा फंबाय मोना खानैबो जब मावो ओमफ्राय बिदा गेदेरा न'आव बिदि आरो खेथियक ओमफ्राय आं नोंथाङानो निजे बुंबाय जे गोबांथार भटआव नोंथाङा देरहाबोदों 2010 आरो 2015 मायथाइयाव आरो बे हिसाबै नोंथांनि हल्डआ बे गयबारि बियाबाव मोजाङैनो दंमोन दा समाव नोंथाङा कन्टेस्ट खालामनो ओंखारबाय दरङाजुलिनिफ्राय दा बेहाय पलिटिकेल डिसिप्लिननि खोथा थाबाय जेनेबा आं बेखौ मानिबाय नाथाय नोंथाङा इएम जासेयावबो नोंथाङा माने बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव थांनांगौनि जाहोन थ' बुंनो थांबाथ' जाहोना बिराद गोलाव जागोन बहुद हयथ' बुंनांगोन थ' जेब्ला बे हयथ' खोथा आङो जितु इएम जाबाय 2000 हमना ला आङो 11निफ्राय इएम जाबोदों आरो 2015निफ्रायबो आरो नेक्स्ट आङो इएम मोनबाय थ' आङो बेवहाय बिटिसिनि जितु खुंथाय दा बिथां हाग्रामा महिलारि गाहाय बिथांनि जितु खामानि मावनाय बेफोरखौ आङो गोबां नोजोर होबोदोंमोन जे खिन्थु आं सन्तुष्ट' नङामोन जे बिथांनि जा स्टाइलाव माने खामानि मावनाय माने जाबायदि रायजो राजाफोरनो बिथाङा सुबिदा होनांगौमोन एक्सुवेलि माने दा बिटिसि हिसाबै बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय आसाम सरकार बा केन्द्र सरकारनिफ्राय जाबायदि माने थाखा फैसाफोर फैयो बेफोरखौ मोजाङैनो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो बा रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि जाबायदि मावनांगौ बेबायदि मावनाय आङो नुबोआखैमोन आरो बेनिखायनो आं निजायबो आङो सन्तुष्ट' आं नङामोन मानो होनोब्ला जोङो गोबां जों खोथा रायजोनो जों होनानै थाङो आरो इलेक्सननि समफोराव जोङो रायजोखौ जोङो खोथा होनो गोनां जायो आरो जोंहाबो मोनसे प्लेनिं दङ बे गावबा गाव समष्टिखौ लानानै जे आंनि समष्टिखौ आं ओरैबायदि खालामगोन बेवहाय उमुक नांगौ बेबायदि थ' जेब्लानाखि थांनानै बेफोरखौ जेबो सुबिदा जोङो मोनबोआ बा खामानि मावनायनि जोङो सुबिदाफोरखौ जोंनो होआ बा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जोङो मोनबोआ थ' निस्सय बयबो सन्तुष्ट' जानाय नङा हयथ' आघात जागोन आङो हयथ' बिनि थाखाय किसुमान खोथाफोर आंबो बुंबोदोंमोन थ' आं बिदिनो फैनाय उनाव मिथिबाय जे माने बेबायदि खामानि मावोबा बिपिएफआ माने बेयाव थानाय नङा हयथ' बिपिएफनि प्रति रायजो राजानि जितु बिसास बे बिसासा थानाय नङा थ' बे हिसाबै जितु परिबर्तननि जुग सोलायनायनि जितु जुग आरो दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जाबायदि सारा भारत नाङैनो जाबायदि मोजां खामानि बिथाङा मावबोदों जोंनि दुखियाफोरनि थाखाय जोंनि आबादारिफोरनि थाखाय जोंनि साख्रि गैजारोङै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बोराय बेन्थ'नि थाखाय बयनि थाखायबो जाबायदि दुखियाफोरनि थाखाय जाबायदि मोजां खामानि मावबोदों जाबायदि बिथाङा आसनिफोर लाबोदों थ' बेफोर आसनिखौ
जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराबो जाहाथे मोजाङै मोनो बे हिसाबैनो निस्सय परिबर्तननि थाखाय जोंहा इयाव गोनांथि जोंहा जादों बिटिसिआव आरो बे हिसाबै आङो बिजेपिखौ आं मोजां नुहुरदों आरो बिजेपिनि थ्रुयैनो जोङो बे ओनसोलखौ जों परिबर्तन जों खालामनो हागोन। नोंथांखौ उन समावहाय माने बिटिसिनि चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि महात्मा महिलारि बिथाङा माने गावनि सरकारनिफ्राय नोंथांनि इएम बिबानखौ दानना होदोंमोन। नंगौ आंखौ बियो दिनैनिफ्राय मासखौ आं बावबाय जों 6 माह जाबाय बिथाङा आंनि इएमखौ दाननानै होदो आरो बे नङा 6 माह नङा आं मिन्थिगौ बिथाङा आं 2 बोसोरनि सिगाङावबो बिथाङा आंनि इएमखौ दाननो नागिरदोंमोन आं मिन्थिगौ बेखौ आरो आं मोनसे बिसाखा जे आंखौ बे जिखुनु प्रकारै माबा मोनसे समावबो दानगोन आंनि इएमखौ आं बेखौ मिन्थिगौ मानो होनोब्ला किसुमान जोङो गाज्रि किसुमान बिथांनि मावनाय खामानिफोरखौ किसु खोथा बुंनायनि थाखाय बिथाङा आंनि सायाव माने बेबायदि लादो थ' खुनु जाहोन गैया खुनु कारन बिथाङा रायजोनि सिगाङाव बुंनो हायासै आरो बे खुनु नेम निथिनि गेजेरजों बिथाङा थाङाखै थ' दानबाय बिथाङा माथो खालामबावनो। नोंथाङा इएम बिबाननिफ्राय दानजाखांनायनि उनाव नबसरनिया बिथाङा नोंथांनि सेराव फैदोंमोन। नबसरनिया आंनि सेराव फैयाखै। गोबाङा बानबुंथि होदों जे नोंथाङा नबसरनि दैदेननाय गणसुरसा माने पार्टियाव हाबनायनि लामायाव दंमोन। बे एकदमबारे नंखाय नबसरनियाखौ माने जोंनि खाथि नालाय बारा गोजान नङा आंनि बारा गोजान नङा एखे जोङो लोगो मोनलायो जिखुनु प्रग्राम माबाफोराव तामुलपुराव जोङो लोगो मोनलायबाय थायो आरो बिदिनो सिनाकि खाबो बिदिनो सानसे समाव आङो बै जोंनि केशब राजबंसि होनना बुंनाय जोंनि डिस्ट्रिक्ट पार्टिनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा आरो बिथांनि बिमा थैदोंमोन बिथांनि बिमा थैनायाव आं खबर लानो थांदोंमोन थांबा आं खबर लानो थांनायनि समावनो बिथाङाबो माने थांदो आरो बेबो माने केशब राजबंसिजों एखे क्लास फरायलायनाय हाई सेकेन्डारियाव दा बे हिसाबै बिथाङाबो थांदो ग्रोब लोगो मोननानै जोङो बिदिनो रायलायबाय थायो रायलायदो खिन्थु बेबायदि आंहा खुनु माबा गैया जाय माने अबर' जायखौ बुङो माने बर'खौ नेवसिनानै दानाय दल बे दलाव आं खुनु पदे बिदि थाङा जातिखौ आं खुनुदिन आङो गाद्दारि खालामा दरखारबा आं राजनितिखौनो खालामा। आচ্ছা बिजेपि दोलोआव नोंथाङा हाबबाय बिजेपि दोलोआवथ' अबर' होनना बुंनो हायो खारन बिजेपिया दा बड'लेण्डआव जेबो भित्ति गैया नोंथाङा माने गणसुरक्षा पार्टिजों हाबनाय आरो बिजेपिजों हाबनाय एखे बाथ्रा। बेथ' नङा गणसुरक्षा पार्टिया मोनसे बे बेलेग बियो बे डाइरेक्ट जिथु बर' होननानै बिथांमोना केम्पिं खालामो बे बेलेग आरो बिजेपि बे मोनसे बेलेग बे बर' पार्टि जेब्लाबो जानो हाया बियो जोंनि बयनिबो गणतन्त्रिक भाबै बे दाजानाय मोनसे राजनितिक दल आरो बयबो गनायनाय बेबो मोनसे राजनितिक दल बे बर'नि बा बर'जों खुनु रिजाय जाया। बिजेपि दोलोआ एलायन्सआव दङ आसाम गभर्नमेन्टजों बिजेपि बिपिएफ एलायन्सआव दङ आरो मिरु सरकारावबो बिपिएफनि कन्ट्रिबिउसन दङ बिपिएफआ सापर्ट खालामबाय थादों मिरु सरकारखौबो दा बे बेलायावहाय माने बिजेपि माने बिपिएफनि बाथ्रा फैयो आरो माने बड'लेण्ड बिसायख'थियाव बिजेपिया आलादायै माने बिजाथि फसंनायफोरा एसे साननो गोनां जादों नोंथाङा मा बुंनो नागिरो? दिनै बिजेपि आरो बिपिएफ स्टेटआव एलायन्सआ दङ आसामाव एलायन्सआ दङ बे नंगौ खिन्थु बिटिसि जिथु इलेक्सन बे जुदा गतिके बिटिसि इलेक्सनाव जोंहा खुनु बिजेपि बा बिपिएफजों बा सोरबा इउपिपिएलजों बा सोरबा गणसुरक्षा पार्टिजों जोंहा खुनु एलायन्स गैया बेवहाय जोङो हारसिंनो बिजेपिया बेयाव गेलेदों। ना बुंबाय थानाय जादों जे माने बिपिएफनि बिथिंनिफ्राय बुंदों हाग्रामा महिलारि निजेनो बुंदों जे फैगौ बिटिसि सरकारा बिपिएफ बिजेपि आरो एजिपिनि एलायन्सआनो जागोन। बेथ' दिनै बेखौ बुंनो हाया बेखौ आरो खुनु एलायन्स जोंनिफ्राय बिदि खालामाखै आरो जोंनि बिजेपिनि खुनु नेता बा रायजिक नेताफोरा बुङाखै जे माने जों एजिपिजों बा बिपिएफजों एलायन्स जानानै बेयाव सरकार दागोन जों बुङाखै थ' नायगोन उनाव ना हाग्रामायाथ' बुंगासिनो दङ बिथांनि खोथा बियो गावनि खोथासो बियो बेक्तिगत खोथा बियो गावनि खिन्थु बे बिजेपिनि खोथा नङा। दिनैनि दिनाव माने बिजेपिया जुदि बिटिसिआव बिपिएफखौ जारला खालामोबा
बिपि बा आसाम सरकारजों थायालासिनो ओंखारबोनांगौ जायोब्ला आसामनि माने बिजेपिनि सरकार बेबो आख' गोलैगोन निस्सय माबा मोनसे बिनि अल्टारनेटिभ माबा मोनसे दङ बिदि आं सानो जे बिदि जाया आदसा बिदि जानाय नङा दिनै बड'लेण्डआव माने बिजेपि बिपिएफ गोरोबलायनाय गैयाबाबो स्टेटनि जेनाखि सरकार बे जेबो हेम्पार जानाय नङा एख' हेम्पार जाया जागोनखौ नुहुरदों मानो होनना बुङोब्ला माने बेवहाय एजिपियाथ' बिपिएफजों दंफायो बिजेपि आरो एजिपि बिपिएफ जे जइन्ट माने माबा फर्स नङाब्ला आसाम सरकाराव बिजेपिया थावरायनायनि पसिबिलिटियानो गैया दिनैनि दिनावथ' बिसोरा मेजरिटि दङ बिजेपिया मेजरिटि दङ सोरबा ओंखारबानो जे सरकार बायगोन बे नङा ओरै मेजरिटि दं माने बे स्टेनाव दं थारमाने एकदमबारे स्टेनाव फैगौ बैसागुथियाव बिजेपिया बेसेबां सिट मोनगोन बिटिसिआव बिटिसिआव फैगोन जितु बिसायख'थियाव 25 सिटआव होदोथ' जोङो 15नि सायाव मोनगोन बाखि माखा बहानिफ्राय फैगोन 15नि सायाव मोननोबो हागौ जोङो पुरा गभर्नमेन्ट बानायनाय माबाखौ संख्याखौ मोननोबो हागौ ना गभर्नमेन्ट जानो थाखाय 21 सिट नांगौ 20 सिट नांगौ खिन्थु जों 15नि सायाव जोङो मोनगोन आरो होमबा गुबुनखौ बहा मोनलायगोन नोंथांमोना बे उनाव जासिगोन बेयो देरहानायनि उनाव सिटआ सोर जागोन बेखौथ' बुंनो हाया दा ना फोथाराव सुलुङाव मोनथिनो मोन्दों नोंथांमोननि बे जेनाखि पलिटिकेल एजेन्डा नायबा माखासे पलिसि दङ बे पलिसि मथै माने शिबनाथ ब्रह्मआ चिफ जानो थांगासिनो दङ बेखौ आं दिनै बुंनो हाया नङा नोंथाङाबो जानो हागौ बेखौथ' बुंनो हाया आंबो नोंथांनो अफार होबाय नोंथाङा लागोन जुदि बियो माबा राइजिं नेतृत्वनि सायाव बे सोनारगोन बेयो बिथांमोना जायखौ जयग' साननानै होयो निस्सय बेनो जागोन नोंथाङा TCLCनि चेयारमेनमोन मोनसे समाव आरो बिनि उनावहाय MCL जाबाय आरो 2011निफ्राय थांनाय समसिम नोंथांनि बिबान दानजानाय समसिम नोंथाङा जादों बे समनि एचिभमेन्टआ मा TCLCनिफ्राय माने फैयै फैयै पुरा सिम बेनिफ्राय दानजानाय समसिम थ' गोलाव मोनसे माबा बियो माने खै बोसोरिया जागोन बियो बे जाहैबाय 14 बोसोरनि खोथा 2006निफ्राय आङो नैबे 14 बोसोर 14 बोसोर राजनितियाव राजनिति खालामबाय आरो गोबां हयथ' आङो सिखायनो आं मोनबाय आरो गोबां रोङैफोरखौ आङो रोंबाय आरो बहुत मानसिफोरजों थाफानानै आं गावखौ सिखायनो थाखाय आं खाबु मोनदों आरो समाजनि खामानि मावनाय जितु खाबु मोनदों निस्सय इसोरखौबो थेंक इउ होनांगोन समाजनि खामानि मावनो खाबु मोननाया सहस नङा आं सानो आरो सहस नङा गतिके गोबां माने गोदै गोखा दङ बेवहाय रायजोफोरा बिसार खालामना नायगोन जे माबोरै बे समाव माबोरै आं खामानि मावबोखो आरो आंनि सायाव रायजो राजानि बिसासफोरा माबायदि निस्सय रायजो राजाफोरा बेखौ बिसार खालामगोन दा गोबां अपोजिसन दोलोनिफ्राय अबजेक्सन लाबाय थादोंमोन जे माने बिटिसिआव बिराद कारापसन जादों आरो कारापसन जादों होननाय माने नोंथाङाबो बेवहाय गोग्लैफाबाय जिहेतु नोंथाङाबो मोन दा बे हिसाबै नोंथांनि कारापसननि सोमोन्दै जों मिथिनो लुबैगोन आंनाथ' डिपार्टमेन्टआ फार्स्टआव सेरिकालसार लाइब्रेरि बेनिफ्राय 2 बोसोरनि थाखाय आंनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंखौ होदोंमोन 2 बोसोरल' खिन्थु बे 2 बोसोरावबो जेसेबां एनुवेल फान्ड थानांगौ माने 2 बोसोराव हमना ला 4 कोटि बा 8 कोटि थाखा 10 कोटि थाखा अलरेडि एप्रभ माने अर्डार होखानानैसो आंनो बे डिपार्टमेन्टखौ गथायदो थ' बेवहाय आं गोदान मोनसेबां खामानि मावनो हायासै माने फुराना जितु एप्रभ होलांनाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंनि खोथा बुंदों बेखौनो आङो रिलिज खालामबाय थानो गोनां जादों आं गोदानै जेबो खामानिखौनो मावनो हादिया ओमफ्राय नेक्स्टआव आंनो होबाय हेन्डलुम आरो सेरिकालसार नोंथांमोना मिथिगौ खिन्थु इम्परटेन्ट डिपार्टमेन्ट बिराद हेन्डलुम सेरिकालसारा जाबाय जोंनि ट्राइबेल आरो जोंनि बर' माहारिजों माने बिराद माने मिलायनाय आरो जोंनि बर' माहारिफोराथ' मिथिखायो माबोरै जोङो एम्फौ फिसियो खुन्दुंबो जोङो लुयो जि दायो
बे जोंनि खिन्थु गोबां इम्परटेन्टमोन आरो थाखा फैसा जुदि होयोबा बेवहाय जों गोबां जोङो डेभेलप जोङो खालामनो हायोमोन जोंनि हारिखौ खिन्थु नुबाय बेवहाय माने बोसोराव खुनु माने फान्डानो होआ बेयाव माने सेरिकालचाराव होयो नोङो 3 कौटि 3.5 कौटि हेन्डलुमाव होयो माने 4 कौटि 5 कौटि बोसोराव थ' बेजों मा खामानि मावनो थ' आंनि सायाव खुनु करापसननि खुनु माबा गैया अजद रावबो दैखांनो हाया आरो नायनो हागोन जे आङो जेसेबां बोसोर सलायदो बेयाव खुनु करापसन खालामनायनि लामायानो गैया आंनाव बेबायदि थांनाय 14 बोसोराव नोंथाङा बे तामुलपुर बियाबाव मा मावनो हादों तामुलपुर हिसाबै मावनो गोनांथ' अनेक दंमोन अनेक माने गोसोआव लादोंमोन इस्सा दंमोन खिन्थु मा बुङो दा गोजौनिफ्राय जुदि होआबा जिमान सानबाबोथ' नोङो हाया मावनो थ' बे हिसाबै किसु पारसेन्ट हादो आरो खिन्थु बहुत पारसेन्ट आं निजेखौनो आं बनायो दिनै बहुत पारसेन्ट आङो हायासै आरो मेन खोथाया बेनो जे खामानि थब जों मावगोन मेन खोथाया जाहैबाय जोङो आनइमप्लय जिथु बेकार समस्या बेखौ जों समाधान खालामलांनांगोन थ' जोङो मानसिनो जोङो संस्थापन होनो हानांगोन माने बेकार समस्याखौ जों समाधान खालामनो नांगौब्ला जोंनि जेसेबांफोर माने सेंग्राफोर दङ बा बेकार मानसिफोर दङ बिसोरखौ जोङो जब होलांनो हानांगोन आरो जिखुनु प्रकारे बिसोरखौ जोङो मोनसे जब होनांगोन आरो जिखुनु प्रकारे माने साखरियानो होन बा बिभिन्न खेत्रजों नों बिसोरखौ माने संस्थापन खालामनानै लांनांगोन आरो खिन्थु बे खेत्रआव आंनि जायखौनो आं दिनै आं बुंगोन खिन्थु जेसेबां खालामनांगौमोन हयथ' हायासै बे जाबाय गोजौनिफ्राय खुनु सापर्ट मोनैयाव आङो बे साननैसोआव गिदिंबाय थादों बाक्सा जिल्लायाव आरो नोंथांनि बे तामुलपुर जिल्लायावबो तामुलपुर हालामावबो आङो बेरायदों बेवहाय नुनो मोन्दों गोबांथार जौगाखांनाय लाबोदों जौगाखांनाय जादों लामा सामा गासिबो गामि सिंथिं हाबहैजोब्बाय ब्लेक टपिं जाजोबदों माने दिवा लामा जादों आरो आगु समावहाय बिटिसि जानाय आगु समाव बे हालामनि लामाफ्रा एसेबो गैयामोन लोगोसेनो उदालगुरि जिल्लाजों बाक्सा जिल्लाजों फोनांजाबनाय राहाखौबो नुनो मोननाय जादों दा इसेबां दावगाखांनाय जादोंब्ला होमबा माबायदि जाखो नोंथाङा बुंनो नागिरदों जे गोजौनिफ्राय जेबो फान्ड मोननाय जायाखै अब्ला बैफोर डेभेलपमेन्टआ बोरै जाखो बे सिदा खोथा सोरबा बुंनो हागौ जे माने माथो बिटिसिआ बिराद डेभेलप आं तामुलपुरनि खोथाखौनो बुंनि बेयाव इसिबां नोंसोर पाका लामा नुदो दलं नुदो बिटिसिनि नङा बे सब माने स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायसो बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बेफोरो खामानि बेबायदि थ' बिटिसिआव हरनाय थाखाफोरनि बेयाव मोननाय खामानि हयथ' नैबेयाव नुनाय नङा सब माने बेफोरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एमएलए नि थ्रुयै मावनाय खामानि बेफोरो बेबायदि एमएलए आबोथ' बिपिएफनिनो एमएलए बिपिएफनिबाबो माने बिटिसिनि जिथु थाखा बिटिसिआव हरनाय थाखा बे थाखाजों मावनाय बे नङा आरो एकदम सेटिसफाइड आं नङा बे सम्बन्ध खोथा मानो होनबा मेगनजोंनो नुखानाय माबोरै माने थाखा फैसाखौ माने करापसन बिथांमोना खालामदो माने बोरैबा नाङो आरो दुखु नाङो जे दुखियाफोरनि फैसाखौ जानाया बे मोनसे बिराद गिदिर मोनसे पाप बिराद गिदिर पाप थ' फैसाखौ बोरै हरदो जोंनो हमना ला जनसंख्या हिसाबै जोंनो फैसा हरो थ' बे हिसाबै जोंनि दुखियाफोरनि बिपिएलफोरनि बा साखरि गैजारोङिफोरनि बेकारफोरनि बेफोरनि थाखाय फैसा थाखा हरो बा खेथियकफोरनि थाखाय हरो थ' बेफोर थाखाखौ जुदि मोजाङै जों इउटिलाइज खालामालासिनो जुदि सोरबा 6-7 जना मिलायनानै जुदि जाजोबोबा बेलाय बोरै मोजां खामानि जाखो बेबायदि आरो बिदिनो जाबोबाय थादों बिटिसिआव आं नुदों बेफोर ओंखारगोन मोनसे समाव सम दङ बेफोर रायजोआ रोखा रोखा मोनजोबगोन बेफोरखौ बिटिआर सुक्ति नोंथाङा बेसेबां कनफिडेन्ट दं दा बिटिआरखौथ' जों वेलकाम खालामनांगोन जिमान जि बुङा मानो दिनै सोरबा बिटिआराव जेबो गैया माबा गैया होनना बुंबाबो जोङो वेलकाम जों खालामनांगोन आरो मोननै साइडआव जे मोनसेया जाहैबाय प्रधान जोंहा बर'आव हाथियारनि जिथु कालचार जोंनि बियो जोबनानै थांबाय आरो जों दुखु नांगोन जे जोंनि बर' फंबाय बिदाफोरानो जाबायदि माने दाबि धमखि होनानै जोंनि मेगन सिगाङाव गुबुन जाथिफोरनिफ्राय थाखा फैसा कालेक्ट खालामनानै माबा खालामो जोंसो मिन्थियो जे बिथांमोना बेसेबां दुखु मोनो फैसा लांजाबा थ' बेफोरो जोंहा कालसारा जोंहा गैया जोबनो थांबाय आरो जोङो बदनामनिफ्राय जोङो बासिसिगोन बे मोनसे आरो बाखि बिटिआराव गोबां डेभेलपमेन्ट बेवहाय सुक्तिफोराव दफाफोर दङ आरो सुक्ति जानाय आं नुनो मोनदों थ' निस्सय बेफोर जुदि जाफुङोबा निस्सय जों आरो बहुद जों डेभेलप बेयाव खालामनो हागोन बा जागोन जोंनि बे जायगाया आरो ओनसोला बा जाथि हिसाबैबो जोङो डेभेलप जागोन बेवहाय
नोंथाङा सासे बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम मावथिमोन बड'लेण्डआ दासिमबो जानानै फैयाखै BSc जादों बिनि उनाव BTC आरो दा BTRआ जाहैबाय BTD जेनाखि नामाकरणमोन बड'लेण्ड टेरिटरि डिस्ट्रिक्ट एरियास बेखौ बड'लेण्ड टेरिटरि रिजन खालामनाय जादों नामल' सोलायनाय जादों आरो माखासे माने कलेजफोर गायसननाय इउनिभारसिटि गायसननाय खोथा बेयाव फैदों दा बे हिसाबै बड'लेण्ड रायजोनि सिमाङा बहा दा बड'लेण्डआ मोनोना मोना बे उननि बाथ्रासै जे दिनैनो बड'लेण्डखौ मोननांगौमोन बेखौबो रावबो बुंनो हाया सोरबा बुंनाय खोनादों आङो बहुतानो बे जेबो गैया बड'लेण्डखौ गारबाय फानबाय हेनटेन माबा माबि बेफोर खुनु जुक्तिनि खोथा आंनि थाखायबा नङा आरो जुदि जानायनि जुदि सम फैयोबा निस्सय बड'लेण्डआ जागोन आरो हयथ' नैबे समानो थिनदो जे बियो बड'लेण्ड जानायनि सम नङा आरो इसे बिटिसिनि सायाव मोनसे डेभेलप आरो गोख्रों मोनसे काउन्सिल दानायनि बे मोनसे हयथ' सम आरो बे हिसाबैनो हयथ' सानै हनै सुक्तिखौ खालामदो आंनि मथेबा बे खुनु गोरोन्थि बा जेबो गाज्रि बे जायाखै आচ্ছা फोथायथाव सुलुङाव बुंनो नागिरदों जे माने BJPआ स्रोद UPPLजों बुरजा जादों फैगौ बैसागुथियाव देरहाबोनायनि उनावहाय क'आलिसन सरकार दानो थाखाय बेखौथ' बुंनो हाया दा जिहेथु अपेनलि जायाखै बियो सोरबा जुदि बिदि रायलायदोंबा बिसोरनि खोथासो बियो आं मिथिनायाव खिन्थु बिदि गैया माने देरहानायनि उनाव सोरजों दायो बे उननि खोथा दा समावबो नोंथांमोना सोर बुरजाफोरा जानानै दङ गैया आं बिदि आंनि मिथिनायाव बिदि गैया सिङाव बिदि बुरजाफोरा बिदि गैया जे BJPनि खोथाया बेनो जे जों जिहेतु BTC एरियायाव जोंहा जोंनि माबाफोरखौ आरो पार्टिखौ स्ट्रं खालामनो थाखाय हयथ' जों सोरजोंबा एलायन्स खालामनो गोनां जानो हागौ बे उननि खोथासै आरो ना मोनसे खोथा जाहैबाय जे प्रमद बर' UPPLनि प्रेसिडेन्ट आरो बिथाङा गयबारि बियाब लोगोसेनो कख्लाबारि बियाबनि बिजाथि मोननै बियाबाव बिथाङा कन्टेस्ट खालामदों बिथांनि एगेन्स्टै मोननै भटार लिस्टआव नाम थानायनि अजद लाबोदों मोनसे जाहैबाय रङियायाव आरो मोनसे जाहैबाय तामुलपुराव थानाय बिथांनि न'नि एड्रेस होनानै मोननै भटार ID बिथाङा दङ बिदि अजद फैदों बेजों लोगोसेनो माखासे बिथाङा माने इलेक्सन कमिसनाव गावनि नमिनेसन दाखिल खालामनाय समाव होनाय एफिडेभिट बे एफिडेभिटआव 7 crore थाखानि माने लिकुइड एसेट थानायनि बाथ्रा बुंनाय जादों दा बेफोरनि बेलायाव खिन्थु BJPनाव जेबो बुंनाय जायाखै आं बेफोरखौ जेबो मिथिया आं मिथिनायाव आं खिन्थु मोनसे खोथाखौ मिथियो जे प्रमद बर'आ थांनाय जिमान बार इलेक्सन बे तामुलपुरावनो भट होफैनायखौ आं नुयो आरो बेखौ जों मिथियो माने जायखिजाया एसे माने बाहाय लिडार मानसिथ' माने भट होफैनाय माबाफोरा हिसाबफोरा थायो हयथ' मिथियो उमुगा भट होफैदोंना होफैदिया बेबायदि माने मिथियो जे फैदों उमुक टाइमाव उमुक माने लोगोफोर लाना फैदो खिन्थु आं मिथिगौ जे प्रमद बर'आ तामुलपुर सौरागुरि सेन्टारावनो बिथाङा सिगांनिफ्राय भट होबोबाय थादों आरो जुदि बिनि बागै बहाबा दङबा बे गावनि खोथा आं बेखौ मिथिया नोंथाङा प्रमद बर'नो अफार होदों बे बिसायख'थियाव मा होनना बुङोब्ला नोंथाङा गयबारि बियाबनि MCLमोन 2 times आरो EMबो जादों बे बियाबनिफ्राय MCL जानानैनो एबाराव नोंथाङा माने दरङाजुलियावसो कन्टेस्ट खालामनो थांदों डेट्स व्हाट माने प्रमद बर'नो नोंथाङा अफार होदों बे नङा आंथ' गयबारियावनो बिदोंमोन आं BJPनिफ्राय आं गयबारियावनो बिदोंमोन आङो बिनिफ्राय खिन्थु गयबारियाव आंनो होदिया तो दरंगाजुलियावसो आंनो बिथांमोना टिकेट होदो खिन्थु अफारनि खोथा गैया आंथ' बेयावनो बिदोंमोन बेयाव मोनबा बेयावनो गेलेगौमोन आङो नोंथाङाथ' दरंगाजुलियाव देरहानाय नोंथाङा दरंगाजुलियावथ' दिनै दिनाव 100% देरहाया मा होनना बुङोब्ला बेहाय माने 2 times बिराद बुरजा भट लानानै देरहादों बिजित नार्जारिया आरो बिनि आगोआव देरहादोंमोन इमानुएल मुसाहारिया दा बे हिसाबै खेबसेबो गुबुन पार्टिया बेवहाय देरहाबोफेराखै नोंथाङा मा आसा खालामनो हादों जे दरंगाजुलियाव देरहागोन आरो बिजित नार्जारिया ओरैबायदि माने मानसिफोरजों गोमोन आरो सिथाबनानै खामानि मावनो हादों जोबोद सिम्पल लिभिं एन्ड हाइ थिंकिं बे गोदोनि खोथा जाहैबाय बे 5 बोसोरनि सिगांनि खोथामोन जे 5 बोसोर नङा बेनि सिगां माने BPFआनो बेवहाय देरहाबोबाय थादो नंगौ बे इमानुएला खननै देरहादो बिजितआ खननै देरहाबाय खिन्थु एबार BPFनि जिथु ढौ BPFनि जिथु वैभाब एबार गैया आरो रायजो राजाफोरा एबार BPFखौ माने बेनिफ्राय उतखात खालामगोन आरो बेयाव माने ओरैबायदि BJPनि फाग्ला बे ओनसोला
माने बिजेपि माने आं थांनाय लोगो लोगो रायजो राजाफोरा माने ओरैबायदि मोजां मोनदो जेन माने दंफां गायनानै माने हायना थानाय दंफांखौ खारहैनाय बायदि बेवहाय माने जादो आरो बेवहाय माने गोबां भटआव हयथ' बिटिसिनिख्रुइ बयनिख्रुइ हाइस्ट भट हयथ' लानानै बेवहाय आं बिजेपिनिफ्राय आं देरहागोन आं बेखौ बुंबाय दिनै मोनसे खोथा खिन्थु मेलाव रायजो राजा ओंखारनाय आरो भट होनायबो बिराद डिफारेन्स थायो आरो बेराफारसे बिजय नार्जारिया बावैसो नोंथाङा जेब्लानाखि इएमनिफ्राय दानजाबाय नोंथांनि इएम बिबानखौनो बिजेदा मोननो थांबाय दा पावारफुल जाबाय बिथाङा आरो बिथांनि सायाव मोनसे कनफिडेन्ट फैनोसै पाब्लिकआ जायनि थाखाय बिथांनिसो बांसिन भट होगोन बे नङा 6 माह बे इएम मोनदो आरो आंनि भटखौनो दाननानै बिनो होदो बेजों खुनु सेन्स फैयाखै आरो फैया थ' बे खोथाया निश्चित जे बेवहाय बिजेपिया देरहागोन नोंथांनि बियाबनि एबा तामुलपुर हालामनि मैखोम एबा जेंनासिन ना मा नैबे अल तामुलपुर गासै थ' इयावथ' जेंना हिसाबैथ' बहुद दं मोनसे जेंनाखौ आं बुंनांगोन जिमान जिबाबो जों बेखौ नांबोबाय थादोंमोन तामुलपुर साब डिभिजननिफ्राय मुसलपुर माने हेड क्वार्टारसिम माने कानेक्टिं जिथु लामा जोंहा फाग्लायाव माने दलं नांगौमोन बे दलंखौ 17 बोसोर जाबाय दिनैसिम माने कमप्लिट नङाबाबो आधाबाबो जानांगौमोन बे मोनसे जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे जोंनि ओनसोलखौ जों मडेल खालामगोन होननानै जिथु खुगाजों बुंबोनाय बे माने खुगायावसो थानाय बायदि थ' इसिबां गिदिर समस्या मोनसे साब डिभिजननिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थांनो गोनां जायोबा तामुलपुरनि मानसिफोरा दिनै मोननै डिस्ट्रिक्ट बारना थांनो गोनां जायो जेरै माने जोङो फार्स्ट मोनगोन रंगियाजों कामरुपनिफ्राय नलबारिनिफ्रायसो जोङो माने बे बरमा जानानै जोङो मुसलपुरजों हाबनो गोनां जायो खिन्थु जोंहा नैबे जे फाग्लायाव जुदि दलं होनायमोनब्ला जोंनि तामुलपुर साब डिभिजननि रायजो राजाफोरा जोङो डाइरेक्ट जों डिस्ट्रिक्टआव थांनायाव जोंहा सहाय जागौमोन खिन्थु जोङो गोबां गोलाव लामा जोङो गिदिंना थांनो गोनां जायो हयथ' दैज्लाङाव जोंहा बिराद खस्थ' जायो बे मोनसे जोंनि बिराद गिदिर जोंहा मोनसे समस्या आरो बिनि थाखाय तामुलपुर रायजोआ माने दुखु मोननानै दङ जे खसाकै बिपिएफ सरकारा जे रायजोनि माने दुखुफोरखौ नाया खसाके आरो डेभेलप खालामनायाव गैया बेखौ रायजो राजाफोरा बुजिदो आरो नैथियाव जाहैबाय जे जोंनि तामुलपुराव मोनसे माने जोंहा डिग्री कलेज गैया आरो बे डिग्री कलेजनि खोथाखौ जोङो सिगांनिफ्रायनो जोङो बुंबोगासिनो दंमोन जे तामुलपुराव मोनसे डिग्री कलेज नांगौ खिन्थु जोंनि गिदिर गोलाव बिथांमोना मालाबाबो खोनासंदिया जे खसाखै तामुलपुराव डिग्री कलेज जे प्रयजन बिथांमोना गुरुत्वखौनो लादिया बेबायदि आरो बिदि फिसा फिनला गोबां जोंहा समस्या दं साब डिभिजन हिसाबै मोनसे स्पर्ट्स स्टेडियाम जोंनो नांगौ बेखौबो जोङो बुंबाय थादोंमोन इलेक्सन स्टारफोराव माने होदोंमोन खिन्थु बियो माने मालाबाबो माने जाफुंदिया हयथ' जों बुङोबा जोंखौ माने थाट्टासो खालामो खुनु गुरुत्वखौनो माने लादिया बेबायदि गोबां समस्याफोर दङ बेबायदि नोंथांमोननि हालामनिफ्रायनो एमएलए दं आरो रायजो सभानि एमपिफोर दङ बिथांमोननिफ्रायथ' गोबां नोंथांमोना स्किम लाबोनो हायो लाबोदो एमएलएफोरा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लाबोदो बा सेन्ट्रेलनिफ्राय किसु खामानि मावदो खिन्थु नैबे जिथु दलंनि खोथा बुंदो बेफोर हयथ' बिराद गिदिर स्किम हयथ' बिटिसिनिफ्राय किसु माबानो गोनां प्रयजन जायो दा बेफोरखौ हयथ' मोनाखै बिथांमोना ओंखायनो लाबोनो हायाखै सापर्ट नांगौ जायो आरो नोंथाङाथ' बिजेपियाव हाबहैबाय जइन जाबाय बिपिएफनिफ्राय आरो गोबांथार माने सोद्रोमा नोंथांजों लोगोसे हाबफादों आरो दा गोदान दंबावो नामा जे जायफोरनाखि बिजेपियाव फैगासिनो थागोन बिराद दङ दिनै जुदि लकडाउन खुलियोब्ला अपेन जुदि इलेक्सन केम्पेइन माबा जायोबा नुगोन आसुरित मोनगोन मानसिफोरा जे खसाखै मा जादों बेवहाय माने बिजेपिनि ओरैबायदि फाग्ला जाना दङ दा बेवहाय मानसिफोरनो फुलल' नांगौ दा नांगोल सांगोल सोब बावलांजोबदो फुलल' नांगौ ओरैबायदि माने दैलि आंनाव फन फैबाय थायो माने बिराद आरो गुबुननिराथ' दंखायो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायबो बिराद माने फन फैगासिनो दङ आरो बहुद बिहद मानसिया बिपिएफनिफ्राय बिजेपियाव जइन खालामगोन एनि भिआइपि भिभिआइपि बेफोरो बर्तमान गैथ'आ थाफैनोबो हागौ आं आसा खालामदो बिटिसियावनो फैगोन माने बिटिसि ओनसोलनिफ्रायनो फैगोन आरो अल तामुलपुरजों खोथा नङा माने अल बिटिसि एलेकानि एमएलए एमपिफोर फैनोबो हागौ
नाम बुंनाय नोंथां नाम आं मिथिया दा खिन्थु फैनायनि सम्भाबनाखौ आङो नुदों आरो आंनि गोसोआ बुङो आदसा थारमाने नोंथाङा माने सानदों जे गोबां MLA फोराबो BJP हाबसिगोन निस्सय मोनसे मोजांखौ बयबो जिहेतु नागिरो जायफोरा मोजांखौ सिन्था खालामो बिथांमोना हयथ' खदाय मोजां लामाजों थांगोन आरो जायफोरा मोजांखौ सिन्था खालामा बेफोरो बिसोरनि खोथासो खिन्थु आं मिथिगौ जे जोंनि किसु बहुत लिडारफोराबो मोजांखौ सिन्था खालामदो आरो परिबर्तनखौ लुगैबाय बयबो बे गतिके परिबर्तनजों बयबो खारफागोन ना BJP थांनाय आरो BPF थांनाय एखे बाथ्रा खारन BPF आरो BJP बड'लेण्डआव माने मोनसे मुद्रा थाखा गरसेनि उल्था मोखां माबानि खोथा दङ सिस्टेमनि खोथा दङ हाइकमान्डफोरनि खोथा दङ माने दलाथ' दल बयबो दल खिन्थु दल सालायग्रा बिसो मेनथ' माने दल सालायग्राया जुदि मोजां सालायोबा हयथ' बेखौ मोजां मोनगोन आरो जुदि सालायनाया थिग जायाखैबा हयथ' बेखौ मोजां मोना बे हयथ' गुबुन मोनसे दलजों हयथ' थांगोन बेबायदि आरो दानिया नोंथांनि आंगो बाथ्रा फैदोंनि नोंथाङा उन्दै समखौ बोरै बोरै बाबेन होआमोन उन्दै समाव आं सन्तला होननाय गामियाव जन्म जादोंमोन आरो सन्तला गामि आरो बेवहायनो आङो LP स्कुल बेयावनो फरायदोंमोन आरो बेनिफ्राय हाइ स्कुलखौ बे गान्धीबारि होनना बुंनाय दङ स्कुल गान्धीबारि हाइ स्कुल बेवहायनो आं फरायदोंमोन आरो बिनि उनावनो आङो माने 1996आव डाइरेक्ट माने आन्दलनाव जरित जाफैदों बेबायदि दा सानफोरखौ बोरै बाबेन होगासिनो दङ दाथ' कर'ना भाइरासनि लकडाउन दा समाव नोंथाङा माबोरै दङ थ' कर'ना भाइरास मोनसे गिथाव माने गिनो गोनां बे मोनसे बेमार सारा पृथिबियावनो जिहेतु जादों माने आमेरिका बायदियानो दिनै बेखौ होबथानो हायाखै थ' बहुत माने जों सिन्तानो गोनां थ' जे दिनाखानिफ्रायनो लकडाउन होदो बै दिनाखानिफ्रायनो खिन्थु आङो न'आवनो दङ होनबाबो भुल गैया आं बेवहाय ससियेल डिसटेन्स आरो बेफोरखौ मानिनानै सोलिदो बिदि पाब्लिक मिटिं बायदिसिना आं बिदि जेबो खालामाखै मानो होनोब्ला राजनितिया जिबननिख्रुइ माने गिदिर जानो हाया जिबना थांना थानांगोन आरो जिबना थांना थाबासो जों हयथ' राजनिति जोङो खालामनांगोन बा खालामनो हागोन गुबुन जेनेरेल सानफ्राव माने सरासनस्रा सान जेने दाथ' लकडाउन जाहैबाय बे लकडाउन गैयि समफ्राव नोंथांनि राजखान्थियारि जोंनि जिउ बे समाव नोंथाङा बोरैहाय सानखौ बाबेन होयो दाथ' हमना ला कर'नानि लकडाउन जाहैबाय माबा जाबाय खिन्थु राजखान्थि जिउआवथ' रेस्ट होनाय माबा गैया माने जुदि न'आव थायोबा नों समस्थियाव थायोबा नोङो मालाबाबो नोङो रेस्ट मोना नोङो मानो होनबा रायजो राजाफोरा हदाय सोरबा नङा सोरबाबाबो नोंखौ लोगो हमनो फैगोन बेबायदि रेस्ट गैया जुदि रेस्ट नांगौबा हयथ' खानसे खाननै बल'बा नोङो समस्थिनि बाहेरफ्राव थांनानै थायोबा एसे रेस्ट मोननाय बायदि मोनो बेनो आरो फुङाव खैथायाव सिखारो आं फुङाव प्राय 6टायाव सिखारो आङो 6टायाव सिखारो उन्दुनाया मालाबा माने 10टा मालाबा 12टानि गेजेराव आङो उन्दुयो आरो बेबायदि बिदिनो बेनिफ्राय सानसे थोलो नोंथाङा माने समाजनि खामानियाव लोहाबनो गोनां जायो बेनो बे सानसे माने प्राय समाजनि खामानियाव थानो गोनां जायो फुङाव उथिनानै एसे एक्सारसाइस एसे खालामो बिनि उनाव जाय ओंखारबाय माने न'आव हाबफैनाय नेम गैया आरो पुरा समाजनि थाखाय गावखौनो हगारनाय जायो जोबोद गोजोननाय बाथ्रा नोंथाङा गावनि एक्सपिरियेन्स बाथ्राखौ बुंबाय पलिटिकेल फिल्डआव फैनानै नोंथाङा EM जाफैदों बेनि उनावहाय नोंथाङा जोबोद माने सेक्रिफाइस खालामदों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला नोंथाङानो दिनै सिमान जादों जे नोंथाङा लुबैनाय बायदि खामानि मावनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बिटिनि सिबां नोंथांखौ सहाय खालामाखै ओरैनो बुंदों आरो जोबनाय फारसे नोंथांखौ EMनिफ्रायनो दानना होदों जायनि थाखाय नोंथाङा BJPआव दिनै आगान होदों आरो BJP जानानै फैगौ बिसायख'थियाव कन्टेस्ट खालामनो सिगांबाय आरो बे BJPनि जानानै नोंथाङा ससियेल लाइफखौहाय माने बाबेन होनो लादों आरो नोंथांनि जिउनि बाथ्रा जों मिथिनो मोनबाय नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव देरहाबोथों जों बेखौ मिजिं खालामगोन लोगोसे नोंथांनि हालाम लोगोसे बड'लेण्डनि जौगाखांनायनि बिथिंखौ ग्रोम खालामगोन जों मिजिं खालामदों आरो दिनैनि बे सावरायनायखौ बयनो फोजोबबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों खुलुमबाय